सुक्ला सेरफां बाथौ बियाबा 25 बोसोर कमप्लिट जाबाय बिसिनि गौथुमा बिनिनो बिथांमोनहा बेवहाय रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों आरो बेवहाय आंखौ हांख्राय हरदोंमोन आरो बे गेवलां मेलखौ दा बेखेवनो बिबान होनायखाय आङो बेवहाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। जायखि जायाथों मानो सुक्लाय सेरफां बियाबाव बाथौ गौथुम जोनोम जानाय उनाव बाथौ गौथुमा जेरैबायदि हाबा मावदों बिनि गेजेरजों गासै बर' समाजानो धोरोम सिबिनाय आरो समाजखौ खुंनाय बानायनि बेलायाव जोंनि समाजनि जिथु आसार खान्थि बेफोरखौ लानानै जोबोद मोजाङै सोलिबोबाय थानो हादों आरो गोबां बेजों जोंनि समाजाव सोलायनाय फैदों मोजांनि फारसे आरो आं सानो बेबायदिनो थांबाय थायोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि समाजा आवगायलांगोन लासै लासै धोरोमल' नङालासे धोरोमनि बेलायावनो खौसे जानानै जोंनि समाजनि गुबुन गुबुन बिथां सोलोंथाइ रांखान्थियारि आरो जोंनि समाजखान्थियारि बिथिङाव बयबो खौसे अनलायनाय बेफोरखौ आं लाबोनो हागोन होननानै आङो सानो। दिनै बांसिन नुबाय समाजखौ जुदि मोजां खालामनोब्ला जौगानांगौब्ला खिन्थु लाइमोननि बैसोआनो बयनिख्रुइबो गोरासिन दा बे समाव बिथांमोननिसिम लाइमोनानो गुबै गासिबावबो लाइमोना जुदि मोजां सोब बाथ्राखौनो साननानै लानो हायो आरो बिनि उनाव लाइमोना जुदि बेखौ मावफुंनो लायो अब्ला जोंनि समाजाव गासैबो खामानियानो असम्भब नङा आरो जों दिनै जेब्लाबो जोंनि इयुन जोलै बा दानि गथ' गथायनि बाथ्राफोरखौ सावरायो फरायनाय मानाय गासिबो आसलथे बे फरायफुनाय गथ' गथायनि बिमा बिफायानो लाइमोन खारन जों 40 बोसोर बैसोसिमखौ लाइमोन होननो नागिरो आरो जोंनि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालियाव थांनाय फरायसा फरायसुलिनि बिमा बिफानि बैसोआ 25 बोसोरनिफ्राय 35 बोसोरनि गेजेरावनो जायो बांसिनानो ओंखायनो बे लाइमोन बैसो ओंखायनो बे बैसोआव जुदि जोङो गावनि दायित्व बधखौ बुजिनानै हायोब्ला आरो बिनि उनाव गाव सासे बिमा हिसाबै सासे बिफा हिसाबै गावनि जोनोम होनाय गथ'खौ मा खालामगोन बे बेलायाव जिखुनु राहायैब्लाबो बियो मोनसे बेबस्था खालामनांगोन होननानै साननानै जुदि ओइ दिननिफ्राय नांस्थाबनानै जुदि मावलाङोब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइनि बिथिङावबो जों साफ्रोमबो लाइमोनानो गाव गावनि फिसाखौ खालामनो हागोन डक्टर इन्जिनियार अफिसार जों गासिबावबो बिसोरो पार्टिसिपेट खालामनो हानाय बेफ्राव कम्पिटिटिभ एग्जाम होनो हानाय बेफोरखौ दानानै लानो हायो ओंखायनो लाइमोन सक्तियानो बयनिख्रुइबो देरसिन सक्ति आरो बे लाइमोन सक्तियानो जों लुबैनाय सेन्सखौ जोंनि समाजाव लाबोनो हायो।